Hello लोगोफोर गिबियावनो about Bodo Celebrities YouTube channel आव बयखौबो बरायग्रोना लाग्रोनाय जाबाय। So लोगोफोर दायो आङो हेलिना दैमारिनि upcoming 3 moviesफोरनि बागै खोन्थानो आखायाव लादों। So भिडिअखौ skip खालामालासिनो नायलांबाय थाबानो जाबाय। से नम्बराव दं जोंहा गराय फाख्रि जेरावहाय हेलिनाल' नङा बेयावहाय मिथिंगा नार्जारि आरो संगिना ब्रह्मखौबो नुनो मोनगोन फाव खालामनाय आरो लोगोसे दङ रजनी बसुमतारी मेडामबो आरो गराय फाख्रिनि डाइरेक्टरा जाबाय राजा नार्जारि आरो प्रडिउसारा जाबाय रजनी बसुमतारी बिथाङानो। ओमफ्राय लोगोफोर जोंना हेलिना दैमारिनि नेक्स्ट आपकामिं मुभिया जाबाय हेलिना दाइमारी लोगोफोर बियो एसामिस मुभिसो आरो बे मुभिनि लिरगिरि प्रडिउसार एन्ड डाइरेक्टरा जाबाय कुमार राज बरदलै आरो जों बे मुभियावहाय फाव खालामनाय नुनो मोनदों कुमार राज बरदलै जाय जयतिनि मुं लादों ओमफ्राय जयन्ता बेस जय सेटियानि मुं लादों आरो हेलिनाया लादों सेलेना अद्रिता भट्टाचार्य जाय लादों काव्या। ओमफ्राय लोगोफोर नोंसोर बे मुभिखौ नायनो थाखाय बेसेबां एक्साइटेड कमेन्टआव लिरना खोन्थाहरबानो जाबाय। ओमफ्राय जोंना थार्ड आपडेटआ जाबाय स्लीपलेस बेबो एसामिस मुभिसो लोगोफोर जेराव जोङो सिद्धार्थ बर' आरो हेलिनाखौहाय फाव खालामनाय नुनो मोनगोन। लोगोफोर बे मुभिनिनो मोननैसो शुटिंनि फट'सफोरखौ होना होनि आं नायदो। So लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै। थेंक्स फर वाचिं। गोजोन्थों।